बिथाङा गाव आसामनि असमिया नंगौना नङा आंहा बिनि सायाव दाउट दङ। बेनि नलेज गैयै सासे वर्डलेस एमपि जानानै इन्डिया बायदि मोनसे पृथिबीनि देरसिन गणतन्त्रनि सासे बिगोमा जानानै बिथाङा जे बे बाथ्राखौ आं बुंदों बे सोंखारिथावना बाथ्रा। आसाम गभर्नमेन्टआ बर'फोरनो बर'लेण्ड डिक्लेयार खालामनानै होबानो जाबाय, स्टेट डिक्लेयार खालाम। जोंनोथ' काउन्सिल नांखायानोमोन, दानो काउन्सिलखौ केन्सेल खालामनानै स्टेट क्रिएसन खालामनानै होबानो जाबाय। मस्ट वेलकाम। आं दाखालिनो बुंखांखाबाय, बिथाङा आसामनि जारिमिनखौ मिथिया। बिथाङा गाव आसामनि असमिया नंगौना नङा आंहा बिनि सायाव दाउट दङ। जायनि जाहोनाव बे आसामनि हिस्ट्रिजों सोमोन्दो थायै, जाय बर' हारिया बिनि थागिबि, बिनि गुदि खिथा मोनथियै, जाय बर' हारिनो ब्रिटिशफोरानो ट्राइबेलफोरनो 1882 मायथाइयावहाय बेलेम ब्लकखौ क्रिएट खालामनानै गालांबाय। बेनि नलेज गैयै सासे वर्डलेस एमपि जानानै इन्डिया बायदि मोनसे पृथिबीनि देरसिन गणतन्त्रनि सासे बिगोमा जानानै बिथाङा जे बे बाथ्राखौ आं बुंदों बे सोंखारिथावना बाथ्रा। आरो बिथाङा जुदि सिक्स सिडिउल आरो मा होनो बेलेम ब्लकनि बाथ्रा फारागथिखौ लानानै मोनसेल' जानांगौ बा आलादा आलादा जानो मोना होननानै बुङोब्ला, आसाम गभर्नमेन्टआ बर'फोरनो बर'लेण्ड डिक्लेयार खालामनानै होबानो जाबाय, स्टेट डिक्लेयार खालाम। जोंनोथ' काउन्सिल नांखायानोमोन, दानो काउन्सिलखौ केन्सेल खालामनानै स्टेट क्रिएसन खालामनानै होबानो जाबाय। मस्ट वेलकाम। सार, बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना बे फैबाय थानाय बिसायख'थिखौ बिटिसि बासायनायनि बिसायख'थि गेलेनांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों। हाग्रामा बासायनायनि बिसायख'थि, हाग्रामानि बिहावनि साहा बागान बासायनायनि बिसायख'थि, हाग्रामा आरो बिथांनि बिबोनांनि मान मर्यादाखौ बासायनायनि बिसायख'थि होननानै हाग्रामाया साननो हागौ, खिन्थु बर' हारिया मिसगाइडेड जाया।